Hello everyone, Kulumba, and welcome back to my YouTube channel once again. I hope everyone is enjoying. गासैबो मोजाङैनो दङ आरो मोजाङैनो बे क्रिसमासखौ मोजां एन्जय खालामबाय जानो हागौ तो गाइस दिनैहाय जोंनियाव माने 2023 खौ मोजाङैनो बिदाय होनो होननानै आङो फिसा माने प्रग्राम बिदिनो बानायदों माने युथ्सफोरखौथ' लोगो मोनासै बिसोरहा केरलाव हर गेजेरावसो जायोथ' बेखायनो महिलाफोरहा माने जायफोरा हाबा जायो बा महिलाफोरना हाबा जानायफोर बिसोरहा आलदा माने बिसोरहा लेडिसफोरनि चार्च फेल'शिप जायो आरो माने फ्राइडेआव तो बिसोरखौहाय आङो बे महिलाफोरखौ आं इनभाइट खालामदों आरो बिसोरखौ मोजाङैनो जाहोगोन आरो जोङो बे 2023 नि 31 डिसेम्बरखौ जों मोजाङैनो बिदाय होगोन बे 2023 खौहाय ओमफ्राय बेवहाय आङो भिडिअसफोरखौ होगोन माने गोलावै लानो मोनाबाबो गुसुंबाबो आं भिडिअखौ होगोन गाइस नोंसोर नायलांबाय था आरो जायफोरा गोदान आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक खालामनानै हो एन्ड देन दाथ' 2024 हाबनोसै बयहाबोथ' प्लेनिं थाखायो 2024 माने गोदान बोसोर फैबानो सोरहाबा बेबायदिनो लाइक आं बुंनाय नंला लाइक whatever 2023 आव जाबाय ना whatever the problems and difficulties whatever like, let it go na and let's look forward and mane move on जालांनांगौ and then let's hope for the better like मोजां दस्रा गोदान new thoughts फोरजों new thinking फोरजों ना new ideas फोरजों जोङो माने आवगायलांनो नांगौ and guys आंनि भिडिअखौ सापर्ट खालामलांनो बावनो नाङा दै ओमफ्राय भिडिअखौ नायनानै ओरैनो थानो नाङा साबस्क्राइबबो खालामना होनांगौ जायफोरा गोदान नोंसोरनि सापर्ट खालामनायावसो जौगानो हायोथ' नों आंजों अनलायाबालाय सोरजोंसो अनलायबावनांगौ न गाइस थ' टिं साबस्क्राइब खालामनानै होदो गाइस बुरैफोरनो संनोसै खुमब्राजों दा जोंहा महिलाफ्रा सफैबाय मोजां मोसाफानोसै बिराद मोजां मोसाखायो लास्टनि आरो दिनै मोजाङैनो डिसेम्बरखौ 2023 डिसेम्बरखौ मोजाङैनो बिदाय होनोसै आरो बिसोरखौ मोसागोन थिगसे मोसाहोगोन दानो हगारदों आरो बाखि दंबावो फैबावनो दाहाय देखायबावगोन जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादों गाइस एन्जय भिडिअ
यीशु ने हमें बचाया है शैतान की चाल से। यीशु ने हमें छुड़ाया है पापों की चाल से। यीशु ने हमें बचाया है शैतान की चाल से। लगाओ हालेलुया, लगाओ हालेलुया, लगाओ हालेलुया, लगाओ हालेलुया। Fliegen, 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 verwas ist so. Nun komm, lang, sei ganz lang. Fliegen, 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 verwas ist so. Nun komm, lang, sei ganz lang. Ganz nah, love kadla. So gani, desera. Rong janai minda ham khoda. Bohni.
मोसाखांबाय pray खालामनोसै नों guys so thank you for watching our video enjoying with us thank you so much guys थांलामोन नै बे आब'आनो लिंहरगासिनो थांलामोन आङो खाथियाव मोसाहैनोसै फैफिननोसै आरो so guys जोंखौ नेबाय थाबावदो enjoy खालाम with us आंबो बुरै नुबाय दा महिलाफोरजों थाफाहैनोसै जोंनियाव मोसाखांबाय आरो थांनोसै फासोरनि न'आव guys थ' जोंजों लोगोसे मोसाफादो नै सफैबाय आबौमोननि न'आव सिगां जानजिफ्रा खाफाखादो लासै मोसानाया नै मानसि लिंहरगासिनो बिसोरो नै मोसाग्राफ्रा सासेबो थानो मोना दहायनि बायदि मोसाजोबनांगौ आंखौ लिंनानै फैलायदों नोंसोरो आंखौ लिंबोदों इसोरो मोसाजोबनांगौ सासेबो जिरायनो मोना मादैया फट' लानो थिनदों मादै नोंबो मोसानांगौ दे मादैबो मोसाखानांगौ नै बिबारा जि मोजां मोजां दङ बिसोरनाव बिराद मोजांखा नै जानायफ्राव खालामनानै दि खालामनांगौ जाखोमा नोंलाय थाबा जानानै बांसिन जायो ओमफ्राय मा जायोमोनलाय मादैनि बिजावजालि ओमफ्राय बेवाइनाव जि जाफैबाय बालनै नायलाय हाथायानो लोमलायगासिनो बेवाइखौ नायै नायै जागासिनो बोरमा खासिखौ जानो नोंखौ लिंहराखै आरो खिथा हो लिंहराखै खासि जानो लिंहराखै आरो खादों आंखौहाय लोंनांगौ थांला आंना जोबखाबाय आंना मोननैल'खामोन जोंनाव बेयावहाय दायो जोबनोसै आंखौ लिंबावदोंमोन आं थांला गाइस माने आंनि दावाइ लोंनांगौ बिराद लोमजादों थ' गाइस थांनोसै थांबाय बाय